XNDP वेलफेयर एसोसिएशननि दैदेनगिरिफोरनि सायाव नैबे मोनसे भिडिअनि सायाव रुजुग्रानि सायाव एन्दान सोरांनि सायाव मा कमेन्ट होनो गोसो रायजो राजाफ्रा आरो XNDPनि जिसिबां सेंग्राफोर दं नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन। रुजुग्रा मोना बुंदों 4 बोसोर थांबाय सरकाराव थानाया किन्तु एनडिएफबिनि माखासेफोरखौ मावफुङाखै, सिमा बारायनाय बिखौ मावफुङाखै, जेलाव थानाय बिफोरखौ उदां खालामाखै, जायफ्रा गोमानानै दं बिफोरनि सायाव बाथ्राखौ बुंदों रुजुग्रा मोना बिनि सायाव कमेन्ट होलांनो हागोन। अथच किन्तु रुजुग्रायाबो इउपिपिएलनि माबा मोनसे बिबान गोनांसोखादै आं खुला खुलि बाथ्राखौ बुंगोन। माबा मोनसे बिबान दं बियो इउपिपिएलनि आरो लोगोसे बावहाय गोबां दैदेनगिरिफोर XNDPफोरनिनो बियो बिबानबो दं इउपिपिएलनि कमेन्ट होलांनो हागोन बेखौ दाबाव। आं दिनै बिथांमोननि सायाव कमेन्ट आरो एगेन कमेन्ट होनांगौ होननानै आं सानाखै। 4 बोसोर रुजुग्रा सारमोना बिबानावनो दंमोन, इउपिपिएलनो सासे दैदेनगिरिमोन नङा होमबा? भिडिअआ गोलाव जागोन, कमेन्ट होलांनोखौ दाबाव। नैबे मोनसे भिडिअखौ नायखांनायनि उनाव ना बार बार बुंदों XNDPनि सोद्रोमाफोर आरो केडारफोर आरो बर'नि जेसेबां साननो हानाय दैदेनगिरि बिथांमोन नोंथांमोना कमेन्ट होलांनो हागोन। रुजुग्राया इउपिपिएलनिमोन आरो बिबानबो दङमोन। गबिन्द बसुमतारिया डिपुटि चिफमोन आरो बावहाय अनजालु बसुमतारि होननाय बिथाङाबो इउपिपिएलनिनो। जेला आफादा डिसबेन्ड जायो अब्लानि समाव बिथांमोना इउपिपिएलआव हाबदों। माबा मोनसे बिबान दं आरोखि इउपिपिएलनि। तो XNDP वेलफेयर एसोसिएशन दानायनि सायाव रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन। तो नायनानै लाग्रोनि, किन्तु भिडिअखौ कमप्लिट नायखांनायनि उनावसो कमेन्टखौ होदै। गासै मिडियानि मावथि लोगो नोंथांमोन, जों दिनै XNDP हिसाबै मोनसे जों आफाद दाना लादों आरो बिनिनो आं आफादगिरि हिसाबै नोंथांमोनखौ गासैखौबो आङो हामलायनाय होदों आरो बेवहाय जोङो XNDP वेलफेयर हिसाबै जोङो मोनसे आफाद दाना लादों। मानो होनब्ला जों NDP हिसाबै थांनाय 1986 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारिसिमहालागै प्राय 34 बोसोर जोङो संग्राम खालामदोंमोन आरो बे संग्रामनि गेजेरजों जोङो बिटिआर सुक्ति जों मोननो हादों आरो बे थांनाय गोलाव सम संग्राम खालामनायनि गेजेराव जोङो हाथियार सोमावसारनायनि गेजेराव जोङो एनडिएफबिआ प्राय 4 जोङो दालायाव जोङो गावस्रालांदोंमोन गोबां जाहोननि थाखाय। नाथाय सुक्तिनि उनाव जों 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावहाय एनडिएफबि हिसाबै जेसेबांखिनि हाथियारनि लानानै दावहा नांनाय आफादफोर दंमोन गासैखौबो आफाद हिसाबै सिफायनानै होबाय आरो सिफायनायनि होनायनि उनावहाय जोङो दिनै माहारिनि गेजेराव जिहेतु जोंबो सासे सुबुं हिसाबै जोङो जोंनि न'खर, जोंनि समाज, जोंनि धोरोम आरो जोङो सामाजिक भाबे जोङो थांना थानो जोङो नाजाबोदोंमोन आरो जेसे हायो जोङो समाजजों जों गोरोबनानै खामानि मावनानै जों थांना थानो जोङो नाजादों। नाथाय थांनाय नैबे 4 बोसोराव जोङो सुक्ति हिसाबै जेसेबांखिनि जोङो दिनै मोनथायफोर दफाफोर जों मोननो हादों बेखौ जोङो नोजोर खालामनानै जों नुबाय बे थांनाय बोसोरब्रै समाव दिनैसिमहालागै जोंनि गेजेराव जोङो XNDP हिसाबै जेरैबायदि माने थांना थानांगौमोन बा जेरैबायदि जोंनि बिटिआरनि सुक्तियाव जेफोर दफाफ्रा जोंहा मावफुंजानांगौमोन दिनै बेफोरो दिनैसिमहालागै मावफुंजायाखै। दिनै गहपुरसिमहालागै जि सिमा बारायनाय बे सिमाया दिनैसिमहालागै कमप्लिट जायाखै। दा बेखौ जोंहा XNDP हिसाबै जोङो
दिनै माने जोंहा साननो गोनां जानानै फैदों आरो जिहेतु जोंहा बेयाव दायित्व दङ जोंहा मावफुंनांगौनि दायित्व दं आरो लोगोसेयै जाय बिथां जोंहा रन्जन दैमारि डिआर नाब्ला सार बिथाङा एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा सुक्तिनि उनावबो दिनैसिमहालागै जेल जानानै थादों आरो बेजों लोगोसे फ्राय 60सा माने जोंनि एक्स माने एनडिपि मावथिफ्रा दिनैसिमहालागै जेल जानानै दं दा बिथांमोनखौ बख'नांगौआबो जोंनिनो दायित्व थाबाय आरो बेजों लोगोसे जों जेसेबांखिनि एक्स एनडिपिफोर दं बै समाव आन्दलननि समाव गोबां समावनो पुलिस आर्मिफोरजों हमजानानै दिनैसिमहालागै माने जेलाव जाखांनायनि उनावबो सुक्ति जाखांनायनि उनावबो सम सम कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जानायाव जोंनि माने मावथिफोरा एक्स मावथिफोरा गोबां माने रांखान्थिनि उसुबिदायाव माने गोग्लैनानै सोरबाया खारखोमानानै थानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जेसेबांखिनि जोङो माने रिहेबिलिटेसन माने फिन दाफिननाय पुनर संस्थापन जायखौ होनदों फिन दाफिननाय हिसाबै जोंनो सरकारा फ्राय माने 4 लाख करि रां होनायनि खोथामोन दिनैसिमहालागै दिनै मावफुंजायाखै आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव एक्स एनडिपि हिसाबै जायफ्रा दिनै गोमानानै दं आन्दलनाव फ्राय माने 7-8सो गोमानानै दं जोंनि दैदेनगिरिफ्राबो इरागदाव बसुमतारीजों लोगोसे जोंहा दौलि अनसुला दं बिथांमोनजों हाब्रांमोन दं दा बिथांमोनखौबो दिनैसिमहालागै जोङो न'खरनिसिम जों दिनै बिथांमोना दंना गैया गोथाङै दंना गोथैयै दं बेफोरखौ जोंनो इनफरमेसन दिनै जोङो मोननो हायाखै आरो जेसेबांखिनि जोंहा एनडिपिनि जानानै लोगोसे बर'नि आन्दलनाव जरित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर बै न'खरफोरनो जि एक्सग्रेसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेब'स्थाया दिनैसिम जायाखै नाथाय दुखुनांथावा जोंहा नैबेसो सम सम गोबां रोखोमनि राजनिति दोलोफोरा जोंनि एनडिपिनि इसुखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो आरो जोंखौ एनडिपिनि जि फर्स एक्स एनडिपिनि जायफोर फर्स दं दिनै गोहो दं बेखौ लानानै जोंखौ गाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय जोंखौ बोफ्ले खालामनानै दिनै जोंनि गोहोखौ लानानै दिनै राजखान्थि माने गोहो लानो नाजानायखौ जों नुनो मोनदों दा बेवखायनो जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमहालागै जिहेथु मोजाङै थांना थानो हायाखै जोंनि मावथिफ्रा दिनैसिमहालागै मोजां थांनो हायाखै एक्स एनडिपिफोरा दिनैसिमहालागै माने पुनर संस्थापन मोनाखै लोगोसे एक्स ग्रेसियाफोर मोनाखै जेलाव जायफ्रा दिनै जानानै दं बिसोरनि केस मब दङ आरो माने जायफ्रा दिनैहाय माने केसफोर दं बेफोराव उइद्र' खालामनांगौनि खामानि मावनांगौनि सार्थआव बा बेखौ जोङो दैदेननांगौनि सार्थआव बा बिनि थाखाय आवाज होनांगौनि सार्थआव आरो लोगोसे जोंनि एक्स एनडिपिनि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोनाबो जे सामाजिक भाबे गाव गावनि न'खर गाव गावनि बिसि फिसाखौ जाहाथे मोजाङै लानानै रायजो जाहैनो हायो बेखौ जोङो दिथा होनो थाखाय बेखौ जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै एक्स एनडिपि एस'सिएसन वेलफेयार एस'सिएसनखौ जों दिनै दानानै लानो हाबाय बेवहाय जोङो एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएसन हिसाबै जों दिनै आं श्री रुजुग्रा मोसाहारि एम गेरेमा आंखौ आफादगिरि होननानै होदों बिबान होदों बिनिफ्राय जोंहा नेहाथारि दङ दिल रन्जन नार्जारि एन दानस्रां बिथांखौ गाहाय नेहाथारि बिनिफ्राय जोंहा माने बिनवेल वारि डब्लिउ बिलिथि होनना बुङो बिथाङा लेङाइ आफादगिरि बिथिंजाय सेक्रेटारि दङ जोंहा बिके अलंबार अजय भब्रा आरो अबिराम बसुमतारी अनजालु बिनिफ्राय जोंहा फाइनेन्स सेक्रेटारि दङ लकनाथ नार्जारि बेबायदिनो जों गासै 30सा सुबुंखौ लानानै जोङो बेखौ फुल फ्लेजेड जोङो बडि जोङो दानानै लानो हाबाय बा आफादजों दानानै लानो हाबाय आरो दा बे खम समनि गेजेरावनो दा बावैनो जेसेबांखिनि जोंहा जिल्लाफोर दं बे जिल्लाफोरखौबो जों दाफुंनायनि थाखाय दिनै माने थांखि लानाय जाबाय खुलुमबाय गिबियावनो एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएसननि गाहाय नेहाथारि जानानै आं बयनिसिबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे रायजो राजा गासैनिसिमबो जोंनि एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएसननि जानानै गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय दिनै मोनसे गोदान आरो जारिमिन जोङो सुजुनानै
जोंनि गासैखौबो नोजोर बोनानै जों दिनै मोनसे XNDB वेलफेयार एसोसिएशनखौ जोङो दाबोनाय जाबाय। मानो होननानै बुङोबा जों मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय खामानि मावनो थाखाय जों दिनैनि दिनाव आरो गोदानै बे XNDB वेलफेयार एसोसिएशनखौहाय जोङो बावहरबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' समाजनि बर' रायजो राजानिसिम गासैनिसिमबो जोङो अनसायनाय आरो बोर एबा अनसुंथाइखौ जोङो मोनगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। दिनै जोंहा XNDB हिसाबै गोबां इसुसफोर दङ, जाय इसुसफोरा दिनैसिमबो मोगथां महराव मोनाखै। माखासेया जाबाय, नाथाय माखासेया दंबावो। दा बेखौ जाफुंसार होनो थाखाय, बेखौ मोगथां महराव जोङो लाबोनो थाखाय दिनैनि दिनावहाय जोङो बे दिनै 15 तारिख अक्ट'बर, थामहिनबा दिनै 15 अक्ट'बरावहाय बे गोथार सानावहाय जोङो दिनै XNDB वेलफेयार एसोसिएशनखौहाय जों गासै बर' समाजनिसिम जों फोरमायथिनाय जाबाय। दा दिनैनि जोंनि खामानिफोरा बेनो जे थालांनाय जोंनि जेसेबांफोर इसुसफोर दङ, दिनै जों बेफोरखौनो दफायै मोनफा मोनफायै जोङो रोखा रोखायै जों खामानि मावलांगोन। आरो जोङो दिनै थि खालामनानै लाबाय, मानो होननानै बुङोबा साफा साफा बिबानगिरि हिसाबै जों दिनै गिलिर बिबाना जोंनि थाखाय आरो फैबावबाय आरो जोंखौ खाबु होबावबाय जे माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंहोनो थाखाय। दिनै जोङो जोंनि जे माखासे केस उइथड्र, दिनै बे केस उइथड्रफोरा जोङो दाखालि थांनाय 21 तारिख खालि जोङो CM सारजोंहाय रायलायनाय जादों गुवाहाटीयावहाय, दिसपुरावहाय। दा बेयावहाय CM सारा बुंदों जे मार्डारनि अनगायै, थामहिनबा 302 and 207 बेफोरनि अनगायै जेसेबांखि केसफोर दङ बेफोरो उइथड्र जानो थांगासिनो दं होननानै। आरो लोगोसे जोंहा रिहेबिलिटेसन हिसाबै मोनफुंनांगौ माखासे दंबावो, बेफोर जाहैबाय 678। जोंहा दिनै प्रग्रेसिभ, रन्जन दैमारि, एस आरो डि, दा दिनै मोनफा मोनफा ग्रुप हिसाबै जोंहा प्रग्रेसिभ हिसाबै 255, NDB RD हिसाबै 181 आरो एस हिसाबै 144 जोंहा बेबायदि दङ। आरो XNDB जोंहा अमिनफोर दङ, बिसोरहा 27। दा बेफोरखौ गासैखौबो सरजाबजोबनानै 678 जायो। दा बिसोरनिखौबो फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव होफुंगोन होननानै CM सार बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे थालांनाय जोंहा माखासे एक्स ग्रेसियानि मुंख्लंफोरनि जे मोनफुंनाय, जोंहा बेयो दासिमबो सर्टेज जायाखै। मानो होननानै बुङोबा गोबां सिगाङाव कालेक्सन खालामनायफ्रा जानला मोनला जादों। दिनै जोंहा सिनियरफोराबो थालांदों। दा बेफोरखौ जाफुंसार होनो थाखाय जों दिनै BTR सरकारजों थाफानानै जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै जोङो जाफुंनायनि लामायाव लांगासिनो दं। दा दिनै जोंहा बै समाव जे सिटुवेसना जोबोद गाज्रिमोन, दा डेथ सार्टिफिकेटनि खोथा फैदों। दा सिटुवेसना गाज्रिखाय गोबाङानो दिनै डेथ सार्टिफिकेट गैया, बाट हि इज एन्ड सी इज मस्ट सिनियर। दा दिनै बिथांमोना सिनियर जानानै डेथ सार्टिफिकेट गैयाब्ला बिनि प्रायरिटिखौथ' जों होथारनांगोन। बिनिखायनो जोङो दिनै मा खालामदों, सरकारजों थानानै माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंनायाव जोङो सहज खालामदों। बिनिखायनो जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजोंहाय सिनियरफ्रा जाहाथे मोनफुङो, जोङो बेखौ सर्टेट खालामनानै जेब्लानो सुबिदा एबा खाबु एबा राङारि अनसुंथाया फैगोन, अब्लाना जोङो बिथांमोनखौ मोननायनि लामायाव लांगासिनो दं। दिनै जोंहा बेनिखायनो मावनांगौआ गोबां दङ। जोङो जिरायनानै थानाय नङा, जोङो मावलांबाय थागोन। बाथ्रायाव दङ, नोंगौ दायथ'आ जोबोद गिदिर, मुखुब गाननायाव सहस, नाथाय बेखौ पालन खालामनायाव जोबोद गोब्राब होननानै। नाथाय थेवबो जोङो बेखौ नेवसिनानै थायालासिनो दिनै साफा साफा बिबानगिरि हिसाबै जोङो मावफुंनो थांगासिनो दङ। आरो जोङो जाफुङागौमानि जोंनि बिबाननिफ्राय जोङो माब्लाबाबो गोजानाव थायालासे जों खामानिखौ मावलांगोन। आरो दिनै जों गासिबो जयैनो दङ। दिनै गोबां अनजिमानि गेजेरजों दिनैनि बे XNDB वेलफेयार एसोसिएशनखौहाय जोङो डिक्लेयार खालामनानै होनाय जाबाय। आरो गासिबनिसिमबो मिजिंथिनाय थाबाय, आरो फैगौ समाव हाबाफोरखौहाय जोङो मोनफा मोनफायै खामानि मावलांगोन होननानै जों आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों।